गोरोन्थिनि लामायाव लाइमोनफोर आरो बेखौ सुस्रांनायनि लामा। गोरोन्थि लामायाव लाइमोनफोर आरो बेसोरखौ सुस्रांनायनि लामा। लाइमोन गुबै आयदाखौ सावरायनायनि सिगां लाइमोना माखौ बुङो बिनि सोमोन्दै एसे रायखाङाब्ला सावरायनाया आद्रा जागोन। बेखायनो गुबुन गुबुन फुंखानिफ्राय बोफ्रुनानै एसे एरखांनानै होनो नाजानाय जाबाय। गोरोन्थि लामा। सुबुङा समाजनि मोनसे जिब। समाजखौ एंगारनानै सुबुङा थांनानै थानो हाया। समाजनि खान्थि बायदि सोलिनाया सुबुंनि मोनसे बाखनायथाव आखु। गावखौ दानो, गावखौ दैदेननो, समजों गोरोबहोनो, नखरजों गोरोबनो सुबुङा गाबथा गाबथा सोलिनो गोनां जायो। जौआ गोबां हारिसाफोरनि दोरों लोंग्रा। नाथाय बेखौ दोरों लोंग्रा मोनसे हारिमु होनना बांद्राय बाहायोब्ला बियो थासारिखौ गुबुंले खालामगोन। मा लेखा फरायदोंब्रा दासोरां? आङो नैबे लेखाखौ फरायना नायदों आङो। बहि लाना बहा थांनो नोंलाय? आङो साननाय फारि गुनिखौ हायाखैमोन, आंनो लिरना हरलाय। गाबोन फरायसालियाव साननाय फारिखौ मोखथो होनो हायाबा सारा फंबा फंबा बुयोनो। फंबा फंबा बुगोन? हर आं लिरना हरनि। बेहाय मोजाङै नायदै। जागोन दे आदा। 9 सानजाब 1 = 9, 9 सानजाब 2 = 18, 9 सानजाब 3 = 27, 9 सानजाब 4 = 36, 9 सानजाब 5 = 45, 9 सानजाब 6 = 54, 9 सानजाब 7 = 63, 9 सानजाब 8 = 72, 9 सानजाब 9 = 81, 9 सानजाब 10 = 90। दाना बुजिबायना? रोंसिगोन ना दाना माबायदि लिरो? औ रोंसिगोन आदा। बहिया? आं न'आव फरायहैनोसै दे आदा, थाथ'दो। औ दे मोजाङै फराय दे। औ जागोन दे। बिसोरसो सोलोंसा। रोङिखौ हायियाव सोंनाय, बुजियिखौ सोंफैनाय। बे फंबाय बायदि साफ्रोमबो सोलोंसाया जानायमोनब्ला दिनै गोग्गो गुन गियानखौ गासै फरायसायानो मोननो हागौमोन। मबाइल आरो इन्टारनेटनि बाहायनाय। जौगाफु मुगायाव मबाइल आरो इन्टारनेटआ जेरै जौगाहोदों आरो गोरलै खालामदों, बेबादिनो सुबुंनि जिउखौ हालाय हाफायबो खालामदों। मोजाङै बाहायनो रोङोब्ला मबाइल इन्टारनेटनि जौगानाय लामाखौ गोरलैयैनो मोननो हादों। नाथाय मोजाङै बाहायनो रोङियाव सुबुंफोरा मबाइल आरो इन्टारनेटनि गोहोमजों बुसोमजानानै राहा लामा मोनै जाबोदों आरो गोरलैयै गाज्रि लामाखौ बोजबनानै लागासिनो दङ। हाब, बिसोर गथ'फ्रालाय मा दानिफ्रायनो एसेबो आखल गैथारालै? मा खालामनाय जाखो बेलाय? ओइ बाबुमोन, नोंसोर बेहाय मा खालामदोंब्रा? लामानि मानसि लामासो थांब्रा, जों जेखि मावा नोंनो मा नांगौ? ओइ फंबाय, हामाना बेफोरबायदि बाथ्रा बुंनो। नोंसोर गासैबो सोलोंसा गोजाजोबसो दा? औ आदा, जों सोलोंसा गोजासो। हामाना फंबायमोन, नोंसोर बेबायदि उन्दै बैसोआवनो दानो बेबायदि सिगारेट थांखु जानो? मा हामालै? जाग्रा नालाय जागोन, मा उन्दै गेदेरनि खोथालै? ओइ फंबायमोन, नोंसोर मानो बुजिया? नोंसोर गासैबो दा सोलोंसा। नोंसिनि खुगायाव बेबायदि गेसाव गोफोन मुवा बेसादा हाबबाय थायोब्ला नोंसोर माबायदि सोलोंथाइ सोलोंनो हागोन? नोंसिनि सालाय बिजौआव आइ बिमा सरासतिया माबायदि जिरायगोन? हामादै फंबायमोन, नोंसोर गेले, खार, मोसा बेफोरबायदि लामाजों दिनैनिफ्राय दा आवगायदै फंबायमोन। हारसिं मा जाबोलाबायोब्रा? गावखौनो खोब गोरों देखायो। बिमा बिफा गैजायै मानसियासो। रागा जोंबा दानो फैना सौगा गारगोनलां फाग्ला। नंगाब्रा, बियो गावनि बायदिल' सोलिनांगौ। बोलै अभारद्राय देखायदो।
अ माथो आदैसोलाय फै आदै फै जिराय फै ओहो सान्दुंआबो द्लाम दुंथार नालाय गरमाबो द्लाम जाथारलायबाय बोथोरखौलाय मा बुंबावनो आदै आदै नों जोबोद मोजां खामानि मावदों जाय हौवासा गथ'फ्रा बेफोरबायदि खामानिखौ मावनो लाजियो नों बे हाबाखौ दि मावदों जोबोद मानिबाय आदै आं जोबोद मानिबाय न'आवलाय आंनि अनगालाय सोरथो दंबावो आदै आं सोरखौथो थिनबावनो आरो आं बेफोर खामानि मावनायखौ जेबो साना आदै आदैया माबाफोर खौरां लानानै फैदोंमोन खौराङा जोबोद मोजां आरो बाख्नायथाव आदै आं बे गामिनि आफादगिरि जानानै लाइमोनफोरखौ माखासे हाबाफारियाव सोलोंथाइ होनो थाखाय थांखि लादों आदै माबायदि थांखि आदै थांखिया आदै उन्दै उन्दै लाइमोनफोरखौ मोसानाय मुसुरनाय खारनाय बारनाय गेलेनाय बायदि बायदि हाबाफारि लानो सानदों आदै जोबोर मोजां आदै रोजा रोजा साबायखर दिनै टाउन सहरनि अनगा बेफोरबायदि खाबुखौ गामि एरियायाव मोनानोमोन नाथाय दिनै बेफोरबायदि खौरांखौ गामि एरियायाव खोनानानै आं जोबोद गोजोननाय मोनबाय आदै उन्दैफोरखौ अनोब्ला आदै मुवा बेसाद होनानै अननायनि सोलाय गाव गावबागावनि रोंगौथिनि सायाव खाबु होनानै अनोब्ला लाइमोनफ्रा जौगागोन अब्लासो बर' हारियाव मोजां मोजां बिगुमानि गुन गोनां सुबुंफ्रा जोनोम मोनगोन आदै नंगौ आदै नों थार खोथाखौनो बुंथारदों ओमफ्राय आदै बे हाबाफारिखौ माब्लानिफ्राय जागायनो सानदों औ बे हाबाफारिखौ बै फैगौ बैसाग दाननि 1 खालाराव खुंनो थांखि लादोंमोन आदै बेनिखायनो नोंसोर आदैमोन बायदि रोंखा राखा आदैमोनखौ बे हाबाफारियाव हेफाजाब खालामनो थाखाय मदद खालामनो थाखाय बेखौनो आसा फारिना फैदोंमोन आदै जेबो नङा आदै जों बेफोरबायदि हाबाफारियाव जेब्लायबो राजि दं आदै गोजोननाय थाबाय आदै दे होमबा थाथ'लायदो आंहा गोबां हाबाफारि दंबावो आं थांथ'लायनोसै औ दे जागोन दे आदै दे गामिखौ फोसाबनाय आरो लाइमोनफोरखौ मोजां बिगोमानि मुं होनायनि बेनो बयनिख्रुइबो मोजांसिन लामा मोनफ्रोमबो गामियावनो जुदि बेफोरबायदि खाबुखौ होयोब्ला जोंनि बर' लाइमोनफोरा थारैनो मोजां लामाजों आवगायनो खाबु मोनमारगोन आच्छा आंनि अनजालि सोलोंसाफोर जों दिनै माबा मोनसे सोलोंनायनि सिगांनो जों माखासे मिथिनो गोनां खोथाफोरखौ जों दिनै मिथिना लाग्रोगोन दै जों माबा मोनसे सोलोंनायनि सिगांनो जों फोरोंगुरुखौ मानिनानै लाग्रोनांगौ बियो आंबो जानो हागौ एबा गुबुनाबो जानो हागौ जायखौ नोंसोर मोजां मोनो बुजिदोंना आरो जों जायखौ सोलोङो बेखौ जोङो अननो आरो मान सनमान होनो हानांगोन जायखिजाया माबा मोनसे सोलोंनायनि सिगांनो जों इसोरखौ गाबज्रिनो हानांगोन जोबथियाव जों माबा मोनसे सोलोंनायाव जों खालि रोंनोल' नाजानांगोन सोरनिख्रुइबा गोरोंसिन बे संसारनि बयनिख्रुइबो गोरोंसिन जानो लुबैनाय इच्छाखौ जों गारनो हानांगोन आरो खालि जोङो रोंनो लुबैनाय इच्छाखौल' जों जोंनि गोसोआव लानांगोन अब्लासो जोङो सासे मोजां रांगिरि अब्लासो जों सासे मोजां देंखोगिरि बोगिरि आरो सासे मोजां गेलेगिरि जानो हागोन नोंसोर आंनि बुंनायखौ बुजिदोंना जोबोद मोजां मोजां समावनो सफैबाय आं खुलुमबाय सार सोर जाखोमोन आदैया आं बै बाथौगुरि गामिनि गामि बोराय जिराय आदै जिराय बेहाय फैनायनि जाहोनाबा मामोन माबा आं मोनसे मोजां खौरां लानानैसो फैदों देग्लायनि बोसोराव जों गामियाव बादायलायनाय मोनसे हाबाफारि खुंफुंनोसो नागिरदोंमोन बे बादायनायाव मोसानाय मुसुरनाय खननाय दामनाय देनाय खारनाय बारनाय बे हाबाफारिखौ लानाय जादों बे हाबाफारिखौ सायख'नो थाखाय बेयाव
नों सारखौसो सायख'गिरि हिसाबै सायख'नो सानदोंमोन सारासो मा बुङो? जोबोद मोजां जादों दे जागोन दे हा माबाफोर खुंफुंनो लादों जादों फैगौ बैसागोनि 1 खालार खालि खुंफुंनो लानाय जादों आरो गोजोननाय मोनबाय आदै नोंनि बे खौरांखौ खोनानानै साफ्रोमबो सोलोंसानि थाखाय खालि नाजानाय आरो थांखिनि लामायाल' मोजां नङा सोलोंसाफोरनि थाखाय मोजां मोननाय लामाखौ सायख'ना लानायनि खाबु होनायानो गोथार आरो सैथो लामा आरो बिनो बयनिख्रुइबो साबसिन लामा मानोना गोबां बिमा बिफाफोर आरो सोलोंसाफोर दं आरो दिनै गोबां सोलोंसायानो फरायनाय लिरनायाव गोसो गैया नाथाय दामनाय देनाय खननाय मोसानाय गेलेनाय बायदियाव गोबां गोसो दं नाथाय दिनै माखासे गोख्रों बिमा बिफानि रावाव गावसोरनि गोसोनि साननायखौ फोरमायनो हायैयाव बिसोरनि गोसोनि साननाय थेर-बेथेर जालाङो दिनै बिनि जाउनावनो फरायनाय जेंनाया जोंनि बर' समाजाव गोबां बांबोगासिनो दङ नाथाय दिनै नोंसोरनि बेबायदि थांखि लानाया जोबोद मोजां जादों आरो बिराद मोजां जाथारदों दे होमबा थाथ'लायदो सार जागोन दे आरो सोलोंसाफ्रा मोजां सोलोंनो गोसो हा माबाफोर खौरांमोन आफा औ मोजां खौरां लाना फैदों आं नोंस्रानियाव बे गामिनि थाखाय आरो नोंस्रानि गथ'आ खननाय आरो मोसानाय बेवहाय बादायलायनाय हाबाफारियाव सेथि मासि मोनदों मोननायालाय मोनदोंमोन आफा नोंस्रानि गथ'आ खननायाव जोबोद गोसो दंथारो बेखौ जोङो बे जोंनि टाउननि सोरांनि मिउजिक क्लाबाव थिसननो थाखाय लाहार फाहार खालामखाबाय नाथाय रां रुफायासो आफा रां रुफानि जेबो सिन्था खालामनाङा बेखौ जोङो थिग थाक खालामखाबाय थाखा फैसानि जेबो सिन्था खालामनाङा गासैबो जोङो लाहार फाहार खालामखाजोब्बाय थाथ'दो होमब्ला दे आफा हे सोर बेफोरो नोंनि गासैबो गेलेनाय नों आफानिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय